ini yang बहाय प्रेस मिट खालामनायनि गुबै जाहोनानो जादों जे नब कुमार बर'निया बोरै एसटी सार्टिफिकेट मोनखो बा बियो एसटी जानानैबो बोरै माने बर' एसटी बर' कचारी लानानै बर'नि एगेन्सि बोरै मावनो मोनखो बिनि काहिनियाथ' बिराद गोलाव जों मानो होनबा 2014 निफ्राय नांबाय दिनैसिमाव बिराद डकुमेन्ट दं जोंनाव बिराद गासै बिनि माबाफोरखौ जों मोनजोब्बाय थारमाने मेन खारनखौ बुंनो थाङोबा 2009 आव मेडाम प्रमिला रानीनि दिनाव 2009 आव मोनसे अर्डार होदोंमोन जे सरनियाफ्रा जिहेतु बिबाय थादों बिसोरो सरनिया हिसाबैनो सार्टिफिकेट मोननांगौ होननानै बिबाय थादोंमोन नाथाय मोनाखै किन्तु बेखौनो बर' कचारी हिसाबै लानो हागोन होननानै मोनसे अर्डार होदोंमोन दा बे अर्डारखौ किन्तु 2014 आवनो आरो एसडिअ आरो हाइकर्टआनो फोजोबखाबायमोन फिर आरोबाव 2018 आव बिथां मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांनि दिनाव आरो खेबसे आरो बिसोरखौ बर' कचारी साब ट्राइब होनानै होनो हागोन होननानै बेखौ होबावनाय जादों 2018 आव आरो बेजोंनो बे बिथाङा सार्टिफिकेट मोनदों आरो बेजोंनो दा बे एमपि जाहैनो मोनदों किन्तु दा बे जिनिसखौ दिनै हाइकर्टआ जोंनो मोनसे मोजां जाजमेन्ट होबाय जों हाइकर्टखौ धन्यबाद होयो आरो बियो बे अर्डारखौ दिनै WPTBCआ गावसोर जेरै होदोंमोन सार्टिफिकेटखौ बिसोर गावसोर उइथड्र खालामनानै लाबाय आरो बिसोर उइथड्र खालामामोनबा बिसोरनि सायाव आरो जों स्ट्रं एक्सना थाबावगौमोन किन्तु दा बिसोर गावसोरनो उइथड्र खालामबाय जों होनाय सार्टिफिकेटखौ जों उइथड्र खालामबाय बेबायदि होननानै बिसोरो हाइकर्टआव सरन जाहैबाय आरो हाइकर्टआ जोंनो बे राइटखौ होनानै होबाय बेनिखायनो अनारेबल हाइकर्टखौ जोङो धन्यबाद होयो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि सासे मावथि दावराव देखेब नार्जारी बेयो जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट बिथाङा जेलाव दङ आरो दा बिथांनि देहाया जोबोद गाज्रि जाहाथे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय गबोनो हायो आरो बिथांनि देहाया जाहाथे मोजां जायो आरो बिथांखौ गनायनि राहानि थाखाय जोङो मदद बियो रिकुवेस्ट खालामो मानगोनां प्रमद बर' सार बिटिआरनि सेम आरो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा अननानै जाहाथे बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो गहोनो हायो आरो बियो जाहाथे गावनि न'खराव गावनि बिसि फिसाजों मोजाङै थानो हायो आरो बिनि साइस्थ'आ जाहाथे मोजाङै जायो बिनि थाखाय जोङो आर'ज गाबो आरो जोङो इसोरनावबो आर'ज गाबो